बीटीआर सरकार हाय हाय हेमंत विश्व शर्मा हाय हाय शिक्षा मंत्री हाय हाय Do you want appointment? Do you want appointment? No solution, no rest. No solution, no rest. Shirangau all BTR non-provincialized LFI UFI Teacher Association 2 घन्टा समासानाय हाबाफारि लादों। दुलाराय बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय गुदि आरो गेजेर फरायसालिफोरखौ सरकारारि खालामनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनो आरो गेजेर फरायसालिनि मिडल इंलिशनि थाखाय गासै 7 फोरोंगिरि लोगोसे सासे चौकीदार आरो मिडल इंलिशनि माद्रासानि थाखाय 6 आरो सासे चौकीदार थिसननांगौनि दाबि आरो फरायसालिखौ सरकारारि खालामनांगौनि दाबिजों दिनै चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोना मोखाङाव 2 घन्टा समासानाय हाबाफारि लायो। All BTR non-provincialized LFI UFI Teacher Association 2021 डिसेम्बर 30 सिमाव फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट आरो फरायसालिफोरखौ सरकारारि गनायथि होआब्ला फैगौ 2024 नि BTC बिसायख'थियाव बिजाथि फसंनायजों लोगोसे फैगौ समाव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लायो BTR आरो आसाम सरकारनिसिम हुमखि होयो। आरो जोङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन प्रमद बरसारा गावनो जेसेबां स्कुल कलेज दङ बेखौ फार्स्ट टाइमावनो इमप्लिमेन्टेसन खालामनानै होननानै बिथाङा जोंनो रादाय होदोंमोन आरो बे रादायखौ बिथाङा दिनैसिमाव मावफुंनो नागिराखै। गथिखे जोङो हुमखि होयो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनो इमिडियेटनो नैबे 2021 नि डिसेम्बरनि 30 तारिखसिमाव जोंनि फरायसालिखौ इमप्लिमेन्टेसन बा प्रभिन्सियेलाइज खालामनानै होआब्ला आरो फोरोंगिरिफोरनो साफा एपइन्टमेन्ट होआब्ला जोङो फैगौ आसिथुना बुङो फैगौ 2024 बेहाय जोङो BTC एरियायाव जोङो 40 जन समितियाव जों साफा फोरोंगिरि आफादनिफ्रायनो जोङो केन्डिडेट हिसाबै जोङो साफा जों बहायगोन आरो जोङो बिसाथि हिसाबै जों गसंगोन साफा आरो जेसेबांखि मास्टारफोर बा जोंनि फोरोंगिरिफ्रा रिटायार जाना थांबाय थैना थांबाय अरसानो थांबाय सुइसाइड जाना थांबाय जोङो बिसोरनो 20 लाख करे एकखालि हादै जोङो होनांगौ होननानै जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बिथांनो मेम'रेन्डाम होबोदोंमोन नाथाय दिनैसिम खोमाबो होआखै खोमा होनो थाखाय जोङो साननांगौलगिया जाबाय जोङो बिसोरनि थाखाय एकखालि जोङो होनो थाखाय जोङो साननांगौलगिया जाना फैबाय। गथिखे जों बुंदों जों बिसाथि महरै जोङो गेलेगोन आरो जोङो बिसाथि महरैनो देरहानानै जोङो साफ्रोमबो जोंनि जे फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो रिटायार जानानै थांनायफोरनो जों एकखालि होगोन आरो जुदि गनायथाराबा जों बे खामानिखौ स्वयं जों मावमारगोन जों बयबो स्वयं मावमारगोन बेखौ आं बुंबाय। गथिखे प्रमद बर' डाङरिया नोंखौ जोङो नुबाय रायजो राजाफ्राबो नुबाय नोंनि नंखाय बुंनाया सोलिगासिनो दङ। गथिखे रायजो राजाफ्रा नोंनि जे नंखाय बुंनाय बे नंखाय बुंनायखौ नेवसिनानै नागारनानै जितु नोङो मोजां सोलिलांबा मोजां खोथा खिन्थु बिदिनो सोलिलांबाय थायोबा थगायबाय थायोबा नोंनि सियारा BTCनिफ्राय बावैनो रायजो राजाफ्रा नोंथांखौ बोखारगोन आरो आउट खालामगोन बेखौ आं बुंदों। जोंनि फोरोंगिरि नन प्रभिन्सियेल BTC LP and ME टिचार हुमखि होयो आं प्रमद बर' डाङरिया आं नोंखौ गले खावलायो जोंखौ लानाय राजनिति गेलेनाया बे मोजां जायाखै जोङो धरना होदों जों खोना होदों नाथाय बे धरना होनायाव जों मिडियानि थ्रुयै जोङो बिथांमोननो जों मेसेज होदोंमोन बे मेसेज होनायाव बिथाङा नुदोंब्लाबो खोनासङाखै आरो जोंनि सोमोन्दै रायलायाखै। ओंखायनो बुंदों आङो प्रमद बर' डाङरिया नोङो सैथो खामानि मावदोंब्ला गोख्रैनो जोंनो फिननाय होनांगौ आरो उइदिन नैबे डिसेम्बरनि गेजेराव जोंनो गासिबो प्रभिन्सियेलाइज खालामजानांगोन जोंनि फरायसालियाव प्रभिन्सियेल लानांगोन आरो जों एपइन्टमेन्ट मोननांगोन आरो डिफेन्स बर' सार नोंथांनि खोथाखौ नोंथाङा मोजाङैनो सामोल खालाम मानो नोङो थगायबाय थादों नोङो प्रमद बर'नि बान्दामोन नामा इलेक्सननि सिगाङाव नोङो मानो जों थगाया नों प्रमद बर'नि बान्दा मानो थगाया जोंखौलाय बेबादि बोराय रिटायार जानो थांगासिनो दङ गाबोन रिटायार जाबोगोन सुबुं रिटायार जाबोगोन नोङो फरायसा आफादनि आफादगिरि नोङो राजनितियाव थांनाङा जोंनि गथ' गथाय स्टुडेन्टफोरखौ मोजां लामा जोंनि थाखाय नोंखौ खावलायो। गथिखे जोङो फोरोंगिरिनिफ्राय हुमखि होयो प्रमद बर' डाङरियाजों नोंजों
दिनैसिमाव थगायगासिनो दङ जोंनि फोरोंगिरिखौ लानानै राजनिथि गेलेनायखौ जोङो हुमखि होयो बेखौ आं बुंबाय जोंनि अल बिटिआर नन प्रभिन्सियेल एलपि एन्ड इउपि फोरोंगिरि आफादनिफ्राय नोंखौ हुमखि होयो आरो गोसोआव लाखा आरो जिबनावबो बिदि रं लामाजों एबसु संगठनखौ दैदेनलांनाया मोजां जानाय नङा गतिके आबसुआ जाबाय जोंनि बर' हारिनि गोथार संगठन मोजां लामाजों दैदेनलांबोनाय आरो बाहाय मैला हाबनोबा गुबुंले हाबोबा बेखौ जोङो खेमा होनाय नङा So first of all, I want to thank you, media persons. Jianok, दिनै नैबे काजलगावनि डिसि बा फ्रेन्डशिप फिल्डआव दिनैहाय मानो जोङो धरना होनो गोनां जाबोदों दिनै नैथि खेब धरना जितु आङो प्रमद बर' सारनाव सोंनो सानदों थांनाय 17 थारिखनिफ्राय बा 18 थारिखसिमाव दिनैसिमाव मानो जोंनि स्कुल प्रभिन्सियेलाइजनि एबा 6.3 नि दफाखौ मानो सोसननानै लायाखै आरो मानो प्रमद सारा मानो उत्थापन खालामाखै बेखौनो आं बुंनो नागिरदों जे 6.3 दफाखौ खोनायोब्ला जोबोर मोजां बाहाय लिरनाय दङ उइदाउट कन्डिशनै स्कुलनिफ्राय कलेजसिम एबा इउनिभार्सिटिसिम जेसेबां दं भेन्चार बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गोनांथि दं होननानै बुंदोंमोन अब्ला इलेक्सननि सिगां दिपेन बर' सार दा जितु प्रेसिडेन्ट आबसुनि बिथाङा गावनि निजेसे मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन आरो गावनि निजेसे स्कुल कलेजाव थांनानै स्कुलनि डाटा प्लास आरो टिचारफोरनि डाटाफोरखौ कालेक्सन खालामना लाबोदोंमोन दा दिनैसिमाव बुंदों बियो सरकार जानायनि उनाव 6 मासनि गेजेरावनो प्रभिन्सियेलाइज खालामना होजोबगोन आरो फोरोंगिरिफोरनो साफ्रोमनोबो एपइन्टमेन्ट होगोन होननानै रादाय होनाय दंमोन दा दिपेन बर' सारा प्रमद बर' सारखौ मानो बुंहराखै जों जे धरना होगासिनो दङ जोंखौबो लोगो हमनो नागिरबाबो जोंखौ लोगो हमा लाजिखोना गिखो प्रमद बर' आरो दिपेन बर' सार आबसुआ जाबाय बर'नि गोथार मोनसे संगठन आबसुनि संगठनखौ सिफायनो नाङा आरो गुबुंले खालामनाङा जोङो फोरोंगिरिनिफ्राय जों हुमखि होयो जोंनि गथ' गथायखौ नायनाया नोंसिनि दायथ' नाथाय बेखौ सानो जोङो मोनसे नोंसोरनि भट बेंकनि राजनिथि लाबालाबनि होननानैसो जोंनि फोरोंगिरिखौ नोंसोरो गेलेबाय थादों आरो राजनिथि हिसाबै नोंसोरो जोंखौ लांगासिनो दङ नाथाय दुमखैयै जोङो बिदि खालामनाया गाज्रि दा जोङो बुंनो नागिरदों जे सिगाङावनो बुंदोंमोन एडुकेसन सेपारेट डाइरेक्टर बहा थांखो गोमाखोना थैखोना थांखो बिनिसिम दिनैसिम उदिस गैया आरोबाव आं बुंनो सानो नैबे दानि 6 जन हाइपार कमिटि बेखौबो इलेक्सननि सिगां नोंसोरो आबसु संगठन लानानै आरो दानि सरकार संगठन लानानै आरो साहित्य सभाखौ संगठन लानानै 6 जन हाइपार कमिटि दादोंमोन दिनैसिम बिनिबो जेबो उदिस गैया आरो भेन्सार स्कुलनि सोमोन्दै जेबो रायलायाखै बेखायनो आङो बुंदों थैखोना थांखो बेखौ गोख्रैनो खोन्थानानै होनांगौ प्रमद बर' दाङरिया आरो आं बुंनो नागिरदों जे 2017आव जेब्ला मोनसे सरकारा मोनसे बिटिसि एसेम्ब्लियाव बाजेट पास खालामदोंमोन इडुकेसननि सोमोन्दै बेखौ जाफुंहोनो हादोंना हायाखै नोंसोरो मानो जायाखै नोंसोरो अट'मेटिक मिथिखागौ मानो जाफुङाखै बिनिखायनो 2017नि आरो 17 बोसोर जेबो खामानि मावाखै होननानै बुंनो नांला जाहाथे नोंसोरो दानि गोदान सरकार गोदान मिशन भिजनखौ नोंसोरो साननो हानायसो नोंसिनि खामानि जानांगौ जितु जोंनि फोरोंगिरिफोरखौ नोंथांमोना दिनैसिमाव खनथाम एसेम्ब्लि बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि जानानै थांबाय नाथाय दिनैसिमाव बे खनथाम एसेम्ब्लियाव नोंसोरो जोंनि भेन्सार स्कुलनि सोमोन्दै जेबो रायलायाखै गतिके हुमखि होयो जोङो जोंनि मास्टार आरो फोरोंगिरिखौ लानानै नोंसोरो राजनिथि दागेला जोङो बेखौ हुमखि होयो आरोबाव बुंनो नागिरदों आङो बिटिसिनि जेब्ला नोंसोरो बुंदोंमोन बिटिसिनि তথা আমাৰ সকলো শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী আৰু প্ৰশাসন বিভাগ চিৰাং জিলাক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তো আজি আমি 2 ঘণ্টা অৱস্থান ধৰ্মঘট কাৰ্যসূচী পালন কৰাৰ মূল উদ্দেশ্য হৈছে বিটিআৰ চুক্তিৰ 6.3 নং দফা অনুযায়ী বিটিআৰ অঞ্চলৰ সৰ্বস্তৰৰ বিদ্যালয়সমূহ প্ৰাদেশিকৰণ কৰাৰ এটা চৰ্ত গতিকে এই গোটেইখিনি স্কুল কলেজ যি আছে বিটিআৰ অঞ্চলত গোটেইখিনি অতি শীঘ্ৰে প্ৰাদেশিকৰণ কৰাৰ কাৰণে আমি চৰকাৰক দাবী জনাইছোঁ দ্বিতীয়তে নিউ এডুকেশ্যন পলিচি 2022 চনৰ 1 এপ্ৰিলৰ পৰা আৰম্ভ হ'ব
গতিকে তেতিয়া আমি ইতিমধ্যে যিবিলাক যোগ্যতা অৰ্হতা আমি অৰ্জন কৰিলোঁ, DLED কৰিলোঁ, 50% কৰিলোঁ, নিউ এডুকেশ্যন পলিচি আৰম্ভ হ'লে আমাক আৰু নতুনকৈ কিবা কিবি ডিপ্ল'মা ল'ব লগা হ'ব। গতিকে এই নিউ এডুকেশ্যন পলিচি আৰম্ভ হোৱাৰ আগতে আমাৰ সৰ্বস্তৰৰ বিদ্যালয় যিমান কৰ্মৰত শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী আছে, যিখিনি যোগ্যতা অৰ্হতা আছে, এই অৰ্হতাৰ ভিত্তিতে আমাক এপইণ্টমেণ্ট দিব লাগে। লগতে আমাৰ ভেঞ্চাৰ বিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে চৰকাৰী বিদ্যালয়ত যেনেদৰে চৰকাৰী স্কুল বেগ, চাইকেল আৰু ইউনিফৰ্ম দিয়ে, এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ভেঞ্চাৰ বিদ্যালয়ত অধ্যয়ন কৰা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলকো বিনামূলীয়া চাইকেল, ইউনিফৰ্ম আৰু স্কুল বেগ দিয়াৰ বাবেও আমি দাবী জনাইছোঁ। তো এইখিনিত আমি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক আমি অনুৰোধ জনাইছোঁ। প্ৰথমতে এতিয়ালৈকে আমি অনুৰোধ জনাই আছোঁ যে কি আপুনি নিজে কৈছিল BTR নিৰ্বাচনৰ আগত যে আপোনালোকৰ কামখিনি হৈ গ'ল, ফাইলত আছে, দ্ৰুত গতিত কৰি আছোঁ। গতিকে এই দ্ৰুত গতিত কৰি থাকিলে ইমান দিনে আমাৰ কামখিনি হৈ গ'ল হয়। আৰু এটা হাই পাৱাৰ কমিটিৰ কথা কৈ থাকে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ লগত দেখা কৰিলে। গতিকে হাই পাৱাৰ কমিটিয়ে কি ৰিপৰ্ট বনালে এইটো অতি শীঘ্ৰে ৰাজহুৱা কৰিব লাগে। আৰু 6.3 নং দফা অনুযায়ী আমাৰ সৰ্বস্তৰৰ বিদ্যালয় শিক্ষকসকলক বিনা চৰ্তে আমাৰ পদখিনি প্ৰাদেশিকৰণ কৰাৰ বাবে আমি অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ।